खुलुमबाय लोगोफोर आं दिनै रुटि सावनो नागिरदों आंनि रुटि सावनाया मारै जायो नायलांदो आं सावफेराखैमोन दिनैसो फार्स्ट आं सावनायखौ नायलांबानो जाबाय नैबे जाबाय आथा नैबे संख्रि आं बिसोरखौ रेडि खालामना लाखाबाय आं दा आथाखौ हाननोसै रोसिगोन आं नांगौखिनि हमना लाबाय दा नै संख्रि होनोसै आं एसे एसेल' होनांगौ नङाबा बाबगोन आं सावफेराखैमोन दे लोगोफोर दिनैसो फार्स्ट माबायदि जायो नायलांदो आं दै होनोसै नै दैया नाङाखै नै खम जाबाय एसे दैया एसे नांबावगौ आं दैखौ एसे होबावनोसै नानानै मोजां जायाबाबो रुटिया जानो मोजां जायाना मोजां नानांगौ माबायदि जागोन दिनैसो फार्स्ट सावनोसै दा माबायदि जायो नायनोसै आथा नानाया नै दा मोनबाय आं दसे उनाव नानानै सावनोसै भिडिअखौ नायनानै थाबानो जाबाय माबायदि आं सावो जासिगोन जाबाय आथा नानाया आं दा बेखौ माबानानै बस'ना लाखाजोबनोसै गल गल खालामनानै गिदिर खालामदो फिसा फिसा आं दा नै गल गल खालामना लाखाजोब्बाय एबार नानानैल' सावनोसै ओमफ्राय नै बेखौ एसे आथाखौ लानोसै दा सिथाबबा सारनो सिथाबैनि लाबाय आं एसे नै एबार सारायखौ जानोसै आं दा नै रुटिखौ नानोसै नायदो माबायदि नायो सिथाबैनिखौ फुननांगौ साराय गुंगुमानि नानोसै बेखौ सिथाबबा एसे आथा जायो सिथाबबा मोजां जायाना बे आथाखौ एसे होनांगौ नानाया नै बारा साइज जायासै आं सावनोसै दा जाबाय नानाया साराया दुंबाय
बेरखायसै आङो नै फारसेथिं खामनायखौ थिखोआसै थिखोबासो गुरै जानो मोजां जायोना थिखोआसै नै रुथिया नै जाबाय आं खांनोसै जाबाय आं एबार नै मोनसे नाबावसै नानियानो बारा साइज जाया आंनिया जाबाय नै बेबो आं सावनोसै बेखौबो नाया बारा साइज जाया नै सावबाय आं थिखोजागोन मा खालामो जाबाय नै रुथिया आं खांनोसै बेखौनो मोनसे लानोसै आं फारसेथिं खामबायना बेखायनो आं थिखोआसै माथो जाबाय नै आं खांनोसै अरा बानायदों खामनो रुथिया नै बेल'सै संखांबाय आं दा नै बेखौ सारायाव हरनोसै मोनसेल'सै संनाया सावखांसिगोनानो मोनसे दंबावो बेखौ सावबां गैला मोनबाय आं खांसै बे मोनसेल'सै
समावबो मोनसेनोसै बेखौ संनो गैला बेनो लास्ट लोगोफोर आंनि सावखांनाय मोनहां जाबायानो नै रुटिया दा मोनबाय लोगोफोर दा बेखौ आं जानोसै आं जानायखौ देखायलायला बेदर दंमोन जों बेदरजोंसो जानो नागिरदों जानायखौ देखायला आङो